मानो हाग्रामा महिलारि सारा जेब्ला सरकार सालायदोंमोन बे समाव जों मोनसेबो फ्लेगशिप स्किमनि नाम जों खोनानो मोनाखै दङना मा जों बेखौ मिन्थिया बेनारफोर थायो बेखौ बिथाङा नुयोनाय लोगो लोगोनो गोसो गोरबोआ बायग्लियो जे आं थानायमोनब्ला आं जानायमोनब्ला सिबा आंनि हल्डिंआ बेबायदि गिदिर गिदिर हल्डिं जानानै थागौमोन मावनो हादों होनोब्ला स्पिड ब्रेकारल' बिथाङा मावनो हादों होनना बुंदों थोबसेबो बिथाङा अबदान गैया आरो दिनै बे बेक्तिया दिनै गावनि बिजनेसखौ लाब जायैनि जाहोनाव दिनै प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारनि गेजेराव मोनसेबो खामानि मोनैनि बिल मोनैनि बिथाङा बिरोधि खालामनानै दिनै हाग्रामाजों मोनसे फेभाराव लाजानो लुगैनानै हाग्रामानि राइट हेन्ड जाजानो लुगैनानै बिथाङा नंनाय नङिनि हारसिंनो एखमब्ला मिडिया बानायब्रबनानै खोथा बुंनायखौ जों नुनो मोन्दों जे लामाया बिपिएफ इउपिपिएल थायो नामा बे जौगाथायनि बेलायाव बिपिएफ इउपिपिएल बेफोरबायदि थायो नामा जायाब्ला खोनाया जाफिनगोन नामा जिहेतु बिपिएफआ खोनाय आरो इउपिपिएलआ खोनाय बे खोनाय कम्पिटिसना जाबावनो नुनो मोनगोन नामा रायजो राजाफोरा जिहेतु फ्लेक्स लालायनानै जों नुनो मोन्दों जे गोबां जायगाफोरावनो जे नैबे इउपिपिएलआबो फ्लेक्स लादों बिपिएफआबो फ्लेक्स लानानै बे समाव बे लामाखौ रायजो राजानि सिबिथाय होनो नोंथांमोना ओंखारबोदोंमोन नाथाय रियेल सेन्सआव दिनै जाफुङाखै बिथांमोना 17 बोसोराव 12,000 मानसिनो फेमिलिफोरनो जुदि बिथांमोना हाफाता होदोंब्ला नाथाय जोङो नैबे 3 बोसोराव मा होनदों 1,06,000 मानसिनो जोङो हाफाता होदों आरो बिनि गेजेरावबो जोङो गुबुन गुबुन जनगोष्ठीफोरनोबो हानि मोनथायखौ होदों आरो बिथांमोना बुंदों दिनै जे जोङो इलेक्सन जुदि एबार जुदि जोंखौ देरहाहोयोब्ला सरकार खालायोब्ला बिथांमोना जोंखौ बुंगासिनो दं गुबुन गुबुन मानसिफोरखौ रायजो राजाफोरखौ बुरखायगासिनो दं जों सिगाङावनो हानि मोनथाय होगोन नाथाय बिथांमोना जुदि बेखौ बुंदोंमोनब्ला दिनै बिथांमोना 17 बोसोराव मानो 12,000 मानसिनिनो हाखौ होदों दिनै इउपिपिएलआ दिनै 3 बोसोराव फैनाय लोगो लोगोनो 1,06,000 मा होनदों फेमिलिफोरनो दिनै हा पाट्टा होदों दिनै नोंथांमोना मोजां सिन्था खालामनानै बिथाङा दिनै 17 बोसोराव हानि मोनथायखौ होनो हायाखै दिनै बिथाङा मारै बिथाङा दिनै बुंखो जे हानि मोनथाय होगोन खुलुमबाय स्टुडिअ' दं आङो राकेश रामसियारि बे समाव जोङो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों दान्दिसे मोगा-मोगि आयदा नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों आरो दिनैनि जे मोगा-मोगि आयदानि गेजेरजों नैबे समाव फैगौ जे लक सभा बिसायख'थि बे बिसायख'थिया जानो थांगासिनो दं आरो बेनि सायावनो जोङो गोबां सावरायलायगोन गोबां बाथ्राखौनो मोनथिनो थाखाय आखायाव लागोन नैबे क'क्राझार जे केपिटेल थामहिनबा नैबे नोगोर दा बेवहाय जौगाथायनि बिथिङाव सोर बेसेबां खामानि मावदों बेनि सायाव जोङो सावरायलायगोन आरो बेवहाय दिनै जों नोंथांमोननि गेजेराव सासे लेंहरजानाय आलासि थामहिनबा जों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों सासे आलासि लेंहरनानै लाबोदों जोंजों लोगोसेनो दङ नैबे देबोरगाव ब्लक कमिटि इउपिपिएलनि बिथां गाहाय नेहाथारि अशक गयारि बे समाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लि जानानै बरायनो लाबाय बे समाव आङो बड'लेण्ड बुब्लिनि मानगोनां चिफ एडिटर राकेश रामसियारि बिथांखौ आङो बे समाव धन्यबाद होदों आरो लोगोसे नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लिनि फेमिलि बिथांमोनखौबो आङो धन्यबाद होयो नोंथांमोना आंखौ बे समाव बे खाबु बे सुबिदाखौ होनायनि थाखाय बे समाव नोंथाङा मोजां प्रश्नखौ सोंदों मानोना दानि थासारिया आपकामिं जितु एमपि इलेक्सन बे एमपि इलेक्सनाव जों माबायदि थासारियाव जों खामानि मावगासिनो दं फ्राय जोंनि खामानि मावनाया जोबनो थांगासिनो दङ आरो जोंनि गेजेराव दाबो 40 दिननि बारा जोंनि गेजेराव सम दंबावो जों गोबां बेबायदि खामानि मावनो थाखाय जोङो फ्राय जोंनिया बुथ लेभेलनि खामानिफ्रा जोब्बाय आरो बेजों लोगोसे जोंनि जिखिनि क'अर्डिनेसननि टिम बानायगासिनो दा जोंहा जितु एलायन्स मोनसे एनडिएनि जितु जोंहा बेहाय बिजेपि थाबाय एजिपि थाबाय लोगोसे जोंनि इउपिपिएल बे मोनथाम जितु दलजों जोङो मोनसे क'अर्डिनेसन टिमफोरखौ जों दा बानायगासिनो दङ आरो बेबो साननैसोनि उनाव जोबनाय लोगो लोगोनो जोंनि प्रसारनि खामानिया अलरेडि जानो थांगासिनो दं बे सप्तानि गेजेराव जिहेतु नोंथाङा नैबे देबोरगाव जे नैबे ब्लक थामहिनबा नोंथांनि नैबे जायगायावनो बा बियाबावनो नोंथाङा खामानि मावबाय थायो आरो बे बियाबनिफ्रायनो बिथां हाग्रामा महिलारिया गोलाव सम जागायनायनिफ्राय दिनैसिम बिथाङा देरहानानै बिटिसिखौ सासन खालामदों दा बे बिथिङाव जौगाथायनि बेलायाव माबायदि नोंथांमोना खामानि मावगासिनो दं बे समाव आङो नोंथांनि जि फिननाय बे फिननायनि सायाव आं उत्तर होनो सानदों फिननाय होनो सानदों जिहेतु दिनै नैबे 17 बोसोराव जोंनि मानगोनां बारग' हाग्रामा महिलारि सारा जिबायदि जोंनि देबोरगाव ओनसोलाव देबोरगाव समस्थियाव जिबायदि खामानि मावनांगौमोन बे खामानि मावनायनि सायाव बिथाङा दिनै 17 बोसोराव 30%सोल' खामानिखौ मावनानै गालांदों जिहेतु जोंहा दाबो 70% खामानियानो गोबां जोंनाव जेंना जेंगोनाफोर दङ नोंथाङा नुनो मोनगोन
फर लाइननि जेब्ला साहा नोंथाङा थांगोन खोलाहा खोला-सा सोनाब-सा मोनफ्रोमबो दिगाव जेब्ला नायगोन जोंनि गोरिब न'खरनि दाबो सुबुंफोरा दाबो गोबां मानसिफ्रानो दाबो न' बां गैजाया लामा दलां जाजायाखै बेबायदि मोनसे थासारिजों दा बिथाङा माखौ बुंनो सानबाय थादों जे बिथाङा दिनै 70 बोसोराव जों जथेस्थ'खिनि उन्नत लाबोदों डेभेलप लाबोदों होननानै नाथाय जों सानो बिथांनि जिखिनि डेभेलप लाबोदों बेयो जथेस्थ' जोंनि थाखाय नङा मानोना बे 3 बोसोराव जोंनि मानगोनां प्रमद बर'आ देबोरगाव समस्ति हिसाबै इन्टार आं बिटिआरनि खोथाखौ आं बुंथ'वाखै जोंनि समस्ति हिसाबै जिहेतु जोंनाव मानगोनां हाग्रामा महिलारि सारा दाबो बिथाङा जोंनि MCLA आरो बिथाङा मा होनदों एसेम्ब्लियाव जों खोनानाय मथेथ' बिथाङा एसेम्ब्लियाव दिनैसिमबो खेबसेबो आग भाग लायाखै जोंनि रायजोनि गांनाय उखैनायखौ लायाखै दा बेबायदि जुदि रायजोनि सिगाङाव रायजोनि बाथ्राफोरखौ जुदि बिथाङा एसेम्ब्लियाव फैनानै जुदि उत्थापन खालायाबा जोंनि समस्याया मारै मा होनदों जोबनानै थांगोन जेंनायानो जेंना थागोन थेवब्लाबो जोंनाव माने MCLA गैयाब्लाबो जोंनि मानगोनां प्रमद बर'नि नेतृत्वआव जोंनि लरेन्स लारि जिथु MLA दङ बिथांमोननि अननायाव जोंनाव जथेस्थ'खिनि खामानिया दा बे 3 बोसोराव रानिं जादों आरो बाखि खामानिफ्रा कमप्लिट जादों जाहोनखौ मा होनना सानो नोंथाङा जिथा बिथाङा दे हाग्रामा महिलारिया बे समाव सिगांनि समाव जों नुदोंमोन बिथाङा बाहागो लानाय फार्स्ट जेब्ला फ्ल'र टेस्ट जादोंमोन बै समाव बिथाङा बाहागो लादोंमोन उननि समाव बिथांखौ बाहागो लानायखौ नुवाखै जाहोनखौ मा होनना सानो नोंथाङा बेहायथ' जोङो मोनसे बाथ्राखौ मोजां जुदि सिन्था खालामनानै जुदि नायोब्ला बिथाङा दिनै मानगोनां प्रमद बर'खौ बिथाङा बे मासियाव फैनायखौ लुबैयाखैमोन गनायनो हायाखै बिथाङा दिनैसिमबो गनायना लानो हायाखै मानोना बिथाङा जेब्लायबो राजा बायदि आरो बे मोनसे सिटनि सिटखौ जितु BTCनि जि जोंनि मुरब्बिनि जितु सिट जितु बे माबाखौ मा होनो सिटखौ बिथाङा जेब्लायबो गावनि आखायावनो दखल खालामनानै लाबाय थानो सानो नाथाय दिनै मोनसे सोलायनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव मोनसे परिबर्तन मोनसे परिबेस फैबाय बे परिबेसनि गेजेरजों जाय थासारिफोरा जोंनि थांनाय 17 बोसोराव जानानै थांदोंमोन नाथाय बेखौ दिनै बिदाय होनो थाखाय एकमात्र दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ दिनै बे सिटनि सासनाव लाबोनाय जायाखै जायनि जाहोनाव दिनै जोंखौ मदद खालामदों NDAनि जोंहा जितु एलायन्स दङ जोंहा BJP सरकार दङ दा BJP आरो जोंनि UPPL आरो GSP मोनथाम दलजों लोगो नांनानै जि फ्ल'र टेस्टआव जों देरहाखांनायनि उनाव जेब्ला माने एसेम्ब्लियाव डिक्लेयार होबाय जे प्रमद बर'आनो चिफ जाबाय होननानै जेब्ला स्पिकारा डिक्लेयार होबाय अब्ला हाग्रामा महिलारिनि गोसो गोरबोफ्रा बायफ्लेलांदों आरो बिथाङा बे समनिफ्रायनो समायखिरा लादों जे आं दिनैनिफ्राय खेबसेबो बे BTC एसेम्ब्लियाव आं गाफैया 5 बोसोरसिम बिथाङा मोनसे समायखिरा लादों दा बेथ' बिथाङाथ' जोंनि गणतान्त्रिक मोनसे माबाखौ रुल्सखौ बिथाङा ब्रेक खालायदों होननानै जों सानो मानोना गोबां सरासनस्रा रायजो राजाफोरा जोंनि साधारन पाब्लिकफ्रा भटार्सफोरा दिनै बिथांखौ गोसो गोरबोजों बरायनानै बिथांखौ दिनै जों भट होदोंमोन देरहासार खालायदोंमोन नाथाय देरहासार खालायखांनायनि उनाव बिथांखौ जों सानदोंमोन जे बिथाङा दिनै जेनेबा बिथाङा देरहादोंब्लाबो बिथांनि पक्षआ दिनै सरकार लाबोनो हायाखै बा सरकार दानो हायाखै नाथाय बिथाङा सरकार दायाखैब्लाबो बिथाङा अंखिदार बिथाङा मा होनदों अपोजिशननि रुल लानानै बिथाङा जोंनि गांनाय उखैनायखौ एसेम्ब्लियाव उत्थापन खालायगोन प्रमद बर'नि माने गोरोन्थिफोरखौ आसि थुनानै दिन्थिगोन होननानै जों सानदोंमोन नाथाय दिनै बेफोर गासै जोंनि रायजो राजानि थाखाय फैमाल जानानै थाबाय आरो बियो फैबाय थानाय समाव निस्सय जों सानो जोंनि फैनाय आपकामिं जेनेरेसन लोगोसे जोंनि देबोरगाव समस्तिया गोबां माने खथि जादों होननानै आं सानो आरोखि अनुभब खालायो आङो आरो बे बाथ्राखौ दिनै आं बुंनायल' नङा जोंनि गासैबो रायजो राजाया गासै जोंनाव 66,000 जोंनियाव दा मा होनदों 66,130 भटार्स दङ दानि नैबे तालिकायाव दानि जि गोदान टेलिभिजन खालायनायाव नोंथांनि बियाव थांनाय बाराव जोंनिया 61,097ल'मोन दा नैबे बारायनानै दा गासै 66,130 बिनि गेजेराव जोंनिया मा होनदों फेमेला जाहैबाय जोंना 33,554 आरो लोगोसे जोंना मेला जाहैबाय 32,596 टटेल जोंनि गेजेराव दा गासै दङ 66,000 मा होनदों 130 भटार्स दं दा बिनि गोसोफोरखौ दिनै जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा गोसोफोरखौ बायग्लिहोदों मानो बायग्लिहोदों होनना बुङोब्ला बिथाङा दिनैसिमबो खेबसेबो एसेम्ब्लियाव थांनानै जोंनो दलां जोंनो लामा जोंनि न' बां जोंनि प्रब्लेम जोंनि समस्तिखौ जेबायदि डेभेलप खालामनांगौमोन
जोंनि समस्यायाव जोंनि गांनाय उखैनायखौ थांनानै उत्थापन खालामनानै बाथ्रा बुंनांगौमोन नाथाय बिनि सायाव जों बिथाङाव बाथ्रा बुंनायखौथ' बाद हो बिथाङा एसेम्ब्लियाव दिनैसिमबो खेबसेबो आगान हैनायखौ जों नुनो मोनाखै दा बेवहाय नोंथाङा बुंदों जिखिनि बेवहाय फ्ल'र टेस्टनिफ्रायनो बिनि उनाव बिथाङा एसेम्ब्लियाव बाहागो लाहैयाखै नोंथांमोना सानो नामा जे नैबे देबरगाव बियाबाव एमसिएलए गैयालासिनो बा एमसिएलएआनो गैया होननानै फिल खालामो नामा नोंथांमोना निस्सय जोंथ' सानो दा मानोना दिनै जोंनाव एमसिएलए थासेयावबो जों दिनै बिथांनि अननायजों मोनाखै जायनि जाहोनाव जों बिथांखौ जों आन्दो खालायनानै जोङो जितु जों एनडिएनि जितु एलायन्स जोंहा जितु बिटिसिआव प्रमद बर' सारनि मोनसे जि सरकार दङ बिथांमोननि सिगाङाव जोंनो थांनानै बाथ्राफोरखौ बुंनानै बबे गामि ओनसोलाव मा जादों मा जायाखै जोंनो मा नांगौ मा नाङा बे गासै बाथ्राफोरखौ फोरमायनायनि गेजेरजों बिथाङा जोंनि गेजेराव उल्था पार्टिनि सासे एमसिएलए थायोब्लाबो बारग' मा होनदों शिब हाग्रामा महिलारिनि समस्तिब्लाबो बिथाङा डिनाय खालायाखै आरो अब्लानो जों बुजिदों जे प्रमद बर'नि गोसोआ बेसेबांबा गिदिर मानोना दस्रा बायदिबा दिनै प्रमद बर'आ हाग्रामा महिलारिनि समस्ति बेहाय जों नायनो हाया होननानै बिथाङा जोंखौ फिननाय होगौमोन नाथाय बिथाङा बेबायदि फिननाय होआखै बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंदों मावनानैसो बिथाङा दिन्थिदों आरो दिनै नोंथांमोना जेब्ला खोनागोन माखासे जोंनि जि बे 3 बोसोराव जिखिनि डेभेलपमेन्ट जादों बे बाथ्राफोरखौ जेब्ला आं नोंथांनि सिगाङाव जेब्ला फोरमायगोन आरो नोंथाङा जुदि नंखाय सानदोंबा प्रेक्टिकेलि फिल्डआव थाङोब्ला आं नोंथांमोननो मोनफ्रोमबो बिसिडिसि अफिसाव गासै जोंनाव 13टा बिसिडिसि दङ दा बे 13टा बिसिडिसिनि गेजेराव जोंनि मोनफ्रोमबो बिसिडिसिया एखे रोखोमनि जोङो उन्नुत जानायखौ नुनो मोन्दों बे नङा जे बबेबा बिसिडिसिया एसे उन फावसायदों बबेबा बिसिडिसिया बांसिन आवगायदों बे नङा जोंनिया जेखौ फैदों एक्वेल खालायदों जोंनाव थानाय जिमान जनगोष्ठीफोर दङ जोंनाव गुबुन गुबुन जनगोष्ठीनि मानसिफोर दङ जों बिथांमोनखौबो एखे मोनथाय होदों आरो नोंथांमोना जुदि नंखाय सानदोंब्ला नोंथांमोना बिसिडिसि लेभेलफोरावबो जोङो आइजोफोरखौबो जोङो मोनथाय होदों जों सोरखौबा चेयारमेन होदों सोरखौबा जों भाइस चेयारमेन होदों नोंथांमोना बे अब्ला दिनै बै समाव जों 17 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा जे गावनि समस्तियाव आइजोफोरखौ जे मोनसे गोजौ लेभेलाव लाबोनानै इयुथफोरखौ जे मोजां मोनसे स्कप होनानै बेबायदि पार्टी दोलोफोराव लानानै बिथाङा जुदि खामानि मावनायमोनब्ला दिनै बिथाङा बेबायदि सिटनिफ्राय भुगिनानै थानो गोनां जानाय नङामोन दा नैबे बियाबावनो जिहेथे बिथां हाग्रामा महिलारिया गोलाव सम नैबे बियाबाव थानानै बिथाङा बिटिसिखौ सासन खालामदों सारा नैबे एरियाखौ जाखिनि बेवहाय नांगौ गुबुन गुबुन बियाबफोराव बा गुबुन गुबुन समस्तिफोराव नांनायखौ बिथाङा सुफुंदों नाथाय जों नुनो मोन्दों मोनसे जायगायाव जिहेथे जुदि नोजोर होयोबा हानि बेलायाव बावैसो सिगाङाव जों हा राननायबो नुदों नोंथांमोना सरकारा मा बे बिथिङाव मानो थालांनो गोनां जाखो बिथां नोंथाङा मा फिल खालामो दा आं बेखौनो बुंनो सानदों दिनै जोंहा हाग्रामा महिलारि सार थासेयावबो जोंनि जाय रायजो राजाफ्रा मा होनदों गुबुन गुबुन समस्तिनि गासै जोंना 40टा समस्तिफोर दङ बे समस्तिफोरनि रायजो राजाफ्रा मोनसे डिफ्राइटआव गोलैनो गोनां जादों 17 बोसोराव आरो बिथांमोना बे 17 बोसोराव मात्र 12,000 फेमिलिनिल' बिथांमोना हा फाट्टा होदोंमोन 12,000 आरो बेफोर सोरबायदिया मोनदों जायफ्रा दिनै हाग्रामा महिलारि सारनि राइट लेफ्ट जायफ्रा दिनै हाग्रामा महिलारिखौ मोजाङै सिनायो बिनि फेमिलि बाहागिफोरनि मा होनदों गुत्ते खानदानफोराल' दिनै हानि फाट्टाखौ मोन्थायखौ मोननो हादोंमोन नाथाय जायफ्रा गाहाय थाखोनि मानसि बिथांमोना दिनै डिफ्राइट जानानै थानो गोनां जादोंमोन नाथाय दिनै फोरमान देखायबाय दिनै जोंनि मानगोनां प्रमद बर' दैदेननाय जि इउपिपिएल सरकार आरो लोगोसे जोंनि जितु फरेस्ट डिपार्टमेन्टनि बा लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि जितु जोंहा इएम रनजित बसुमतारी बिथांमोननि नेतृत्वआव दिनै जोङो बिथांमोना 17 बोसोराव 12,000 मानसिनो फेमिलिफोरनो जुदि बिथांमोना हा फाट्टा होदोंब्ला नाथाय जोङो नैबे 3 बोसोराव मा होनदों 1,06,000 मानसिनो जोङो हा फाट्टा होदों आरो बिनि गेजेरावबो जोङो गुबुन गुबुन जनगोष्ठीफोरनोबो हानि मोन्थायखौ होदों आरो बिथांमोना बुंदों दिनै जे जोङो इलेक्सन जुदि एबार जुदि जोंखौ देरहाहोयोब्ला सरकार खालायोब्ला बिथांमोना जोंखौ बुंगासिनो दं गुबुन गुबुन मानसिफोरखौ रायजो राजाफोरखौ बुरखायगासिनो दं जों सिगाङावनो हानि मोन्थाय होगोन नाथाय बिथांमोना जुदि बेखौ बुंदोंमोनब्ला दिनै बिथांमोना 17 बोसोराव मानो 12,000 मानसिनिनो हाखौ होदों दिनै इउपिपिएलआ दिनै 3 बोसोराव फैनाय लोगो लोगोनो 1,06,000 मा होनदों फेमिलिफोरनो दिनै हा फाट्टा होदों दिनै नोंथांमोना मोजां सिन्था खालामनानै नाय बिथाङा दिनै 17 बोसोराव हानि मोन्थायखौ होनो हायाखै दिनै बिथाङा मारै बिथाङा दिनै बुंखो जे हानि मोन्थाय होखो जेराव दिनै मा होनदों इउपिपिएल सरकारा दिनै हानि मेला खालायदों आरो जोंनाव दिनै 0.2 जितु बैसोमुथि जितु जोंहा मोनसे हानि जि मोनसे जोंहा टाइटेल होदों बिनि गेजेरजों गोबां मानसिफ्रा दिनै अनलाइन खालायनानै दिनै आरो लासै लासैनो आं सानो निस्सय आरो जोंहा 2 बोसोर टाइम दंबावो आरो बे 2 बोसोराव गैयाब्लाबो आरो 1 लाख
मानसिनो जोङो रायजो राजाफोरनो जोङो हा होनाय मोन्थाय हाबावगोन अब्ला नोंथांमोना साननानै नायदो जे बे 17 बोसोर आरो बे 3 बोसोरनि फारागथिखौ नोंथांमोना दिहुननानै नायदो अब्लानो रायजो राजाया रोखा मोनगोन आरोखि नैबे बियाबनिनो बाथ्राखौ नोंथांजों सावरायबाय थागोन जे जों नुनो मोन्दों जे क'क्राझार बा नैबे एन्टायार क'क्राझारनि थाखाय प्रमद बर'आ जेबो खामानि मावाखै जौगाथायनि थाखाय खामानि मावाखै नैबे एरियानि थाखाय मावाखै होनना बुंदों मावनो हादों होनोब्ला स्पिड ब्रेकारल' बिथाङा मावनो हादों होनना बुंदों थारैनो नोंथांमोना स्पिड ब्रेकारल' बा प्रमद बर' दैदेननाया नैबे माबानिफ्राय क'क्राझारनिफ्राय कारिगावसिमल' स्पिड ब्रेकारखौ बानायनो हादों नामा आं बेसेबां सैथो बाथ्राया बेयो बे बाथ्राया मा होनदों जिहेथु जोंनियाव गोबां इयुथफ्रा मा होनदों ड्राग्स जानाय लोंनाय जानायजों मटर साइकेलफोरखौ बिथांमोना जिबायदि मटर साइकेलखौ बिथांमोना साफ्रेयो जिबायदि बिथांमोना मिटार होनानै दाबायो बेहाय गोबां मानसिफ्रा दिनै मा होनदों एक्सिडेन्ट जानानै थैनो गोनां जादों मानोना बे कारिगावनिफ्राय लानानै क'क्राझारसिम एक्सिडेन्टनि बिराद जुन दङ मानोना बे एक्सिडेन्टनि मोनसे लामा आरो बे बुस्थुफोरखौ सिन्था खालायनानै बिथांनो बाथ्राफोरखौ फोरमायनायनि गेजेरजों बिथाङा अब्ला माने सिन्था खालायदों जे जों बेहाय थाखो थाखो जुदि साइड एसे जि जायगायाव जोंहा एक्सिडेन्टनिफ्राय जोंहा बासायनो हायो बे जायगाफोराव बिथाङा हाग्रामा महिलारि बुंनाय बाथ्राखौ बानायनायाथ' बानायदों निश्चय नाथाय बे नङा जे बे मोनसे डेभेलपमेन्टनि नङा नाथाय जोङो मानसिनि जिबनखौ रैखाथि होनो थाखायसो बेखौ खालामनाय जादों आरो मोनसे बाथ्राखौ बिथाङा जेब्ला न'निफ्राय ओंखारलाङो गिदिर गिदिर जिथु जोंहा शिब सारनि मोनसे बेनारफोर थायो पस्टारफोर थायो रनजित सारमोननि जोंहा जोंनि EM GM फोरनि जोंना पस्टारफोर थायो बेनारफोर थायो बेखौ बिथाङा नुयोनाय लोगो लोगोनो गोसो गोरबोआ बायग्लियो जे आं थानायमोनब्ला आं जानायमोनब्ला शिबा आंनि हल्डिंआ बेबायदि गिदिर गिदिर हल्डिं जानानै थागौमोन नाथाय दिनै प्रमद बर'खौ बिथाङा नायनो हाया मेगन सायो आरो बिथाङा जोंनि प्रमद बर'खौल' नङा जोंनि गासैबो दैदेनगिरि EM GM फोरखौ बिथाङा नायनो हाया जायनि जाहोनाव बिथांनि मेगना बे मोननै जिथु नोंथाङा दहाय सिगाङाव बुंना थांबाय बे मोननैयावल' बिथाङा लक्ष्य खालायो बिथाङा जोंनि मावनाय दांनाय जों जे दिनै मा होनदों देबोरगाव समस्ति हिसाबै जों अरुणादैखौ दिनै 8,170 जन मानसिनो जोङो दिनै अरुणादै 1250 कोटी जाहोगासिनो दङ दिनै नोंथांमोना नुनो मोनगोन रेशन कार्ड जि समाव जों 17 बोसोराव जोंनि मानसिफ्रा रेशन कार्डनिफ्राय डिप्राइभ जानानै थानो गोनां जादोंमोन नाथाय जोंनि सरकारा दिनै मा होनदों सरकार फैनाय लोगो लोगो जोंनि देबोरगाव समस्तियाव हाग्रामा महिलारि सारनि समस्तियाव गासै जों दिनै मा होनदों रावखौबो BPF सोरखौबा जों दिनाय खालायाजासे जोंनि गेजेराव गासै जोङो 8,478 फेमिलिनो जोङो रेशन कार्ड होदों आरो जोङो मा होनदों PMJYG जायखौ थांनाय 17 बोसोराव बिथाङा गोबां न'फोरखौनो पेन्डिं खालामना दोनदोंमोन जेराव न'खौनो लुफुंनो हायाखैमोन नाथाय बिथांमोननि आद्रा जानाय न'खौ जोंनि UPPL सरकाराव फैनाय लोगो लोगो जोंनि चेयारमेनफ्रा जोंनि पार्टिनि मानसिफ्रा जोंनि अफिसारफ्रा गोसो मोदोम होनानै बयबो फिल्डआव थांनानै बै जिखिनि आद्रा जाना थानाय न' बे न' बांफोरखौ साक्सेस खालामखांनायनि उनाव जोंनि सरकारनि दिनाव 3 बोसोरनि दिनाव देबोरगाव समस्ति हिसाबै 3,333 मा होनदों फेमिलिनो जोङो PMJY न'खौ जों दिनै साक्सेस लुनानै होनो हादों आरो बाकिया मा होनदों माने अनगयिं हिसाबै खामानि मावगासिनो दङ गतिके दिनै बैफोर खामानि मावनाया जों मावाखै नामा थांनाय समाव 17 बोसोराव जों बेबायदि मोनाखैमोन मानोना जोङो दिनै मोनसे समाव जोङो जेब्ला VCDCनि सार्टिफिकेट नागिरनो थाङोब्ला गावबुरानि सार्टिफिकेट नागिरनो थाङोब्ला दिनै BPFनि रेफारेन्स नङाब्ला BPFनि मानसि नङामोनब्ला दिनै जों बेबायदिनिफ्राय जों गोजानाव थानो गोनां जादों सोरबाया जुदि एबसुनि फेमिलि होनो सोरबाया जुदि डाबल पिनि जुदि फेमिलि होनो PCDRनि जुदि फेमिलि होनो बिथांमोना मा होनदों गभर्नमेन्टनि स्किमखौथ' बाद हो बिथांमोना जोंनो सार्टिफिकेट होनायनिफ्रायबो गोजानाव थादोंमोन अब्ला दिनै बे 17 बोसोराव जों रावखौबो दिनाय खालायाखै मानोना नोंथांमोना BCDC अफिसफोरावबो हाबनानै नायनो हागोन बिथांमोना जेब्ला सार्टिफिकेट बियो जोंनि मानसिया हरदों जोङो बुंदों जे बिथांमोना खालायनाय बायदि जों डिप्राइभ खालायनो नाङा मानोना जोंनि सरकारा साननो हनो गोरों जोंनि सरकारा बुजिनो गोरों बेनिखायनो जोङो उल्था खालायनो नाङा सोरबाया जुदि लुबैदोंबा बिदोंबा माबा मोनसे जुदि प्रब्लेमाव गोलैदोंबा बिथांखौ सहाय खालाय हेफाजाब खालाय आरो बिथांनो नांगौखिनिखौ हर जों बेबायदि होदों थिग बेबायदिनो जोंनि चेयारमेनफ्रा जोंनि पार्टिनि नेताफोरा अरुणादैयानो जा रेशन कार्डआनो जा PMJY माने जि न'आनो जा जों बेफोर गासैफोरखौ जों इक्वेल रानना होदों आरो बेहाय नोंथांमोना नुनो मोनगोन जे जोंनियाव सेल्फ हेल्प ग्रुप बिथाङा बुंगासिनो दङ दे दिनै 75,000 जिथु इलेक्शननि सिगाङाव बाथ्रा बुंदोंमोन प्रमद बर'आ बिना गयारि मोना
नाथाय बिथांमोना दिनैसिमबो होनो हायाखै होनना बुंदों नाथाय बिथांमोना दिनै थयथ' होनो नागिरदों जेब्ला जोंनिया मा होनदों 25,000 खुरै जायखौ जोङो माइनाव सोरां बिथांखि होननानै जों मोनसे नाम होदों हो जोंहा बेबायदिनो बिटिसिआव गासै 32 फ्लेगशिप स्किम दङ थांनाय जों 70 बोसोराव बेबायदि बिटिसि गभर्नमेन्ट बा जेब्ला जोंहा मा होनो हाग्रामा महिलारि सारा जेब्ला सरखार सालायदोंमोन बे समाव जों मोनसेबो फ्लेगशिप स्किमनि नाम जों खोनानो मोनाखै दङना मा जों बेखौ मिन्थिया नागिरनांगोनसो नाथाय जोंनिया दिनै 32था फ्लेगशिप स्किम बानायनाय जादों दा बेनि गेजेराव नोंथांमोना नुनो मोनदों जे जोंनियाव बड'फा सुपार 50 मिशन नङा होमबा बिनि उनाव जों बड'लेण्ड हेन्डलुम मिशन बेबायदिनो जोंनाव बड'लेण्ड पिक मिशन बेबायदिनो गासै 32 फ्लेगशिप स्किम बिनि गेजेराव माइनाव सोरांआबो मोनसे फ्लेगशिप स्किमाव गोलैदों दा बेबायदिनो गासै मा होनदों 6,000 मा होनदों 800 मानसिनो मा होनदों थांनाय समाव फार्स्ट फेजआव जोङो होदोंमोन 3,800 नो आरो दाख्लै जोंनि तिनिआलि देबोरगाव हिसाबै जिहेतु जोंहा हाग्रामा महिलारि सारा इदिनखालि नुनानै गिदों मानसिफोरखौ मानोना बिथाङा सानदोंमोन मानसि फैनाय नङा आरो बे मिटिंखौ पस्टपन खालामनो थाखाय बे मिटिंखौ डिसमिस खालामनो थाखाय बिथाङा गोबां बेबायदि पकेट मिटिं लादोंमोन नाथाय रावखौबो होबथानो हायाखै मानोना गुथे आइजोफोरा दिनै बुजिदों जे प्रमद बर'जों थाङोब्लासो प्रमद बर'खौ सापर्ट खालायोब्लासो लरेन इस्लारिखौ जुदि सापर्ट खालायोब्लासो जोङो दिनै जोंनि नांगौ मानिखौ जोंनि गांनाय उखैनायखौ बिथांमोनासो सुफुंनो हागोन हाग्रामा महिलारिया होनो हानाय नङा दा बे बाथ्राखौ बिथांमोना सिन्था खालामनानै बिथांमोना इदिनखालि सेकेन्ड फेज हिसाबै माइनाव सोरांखौ जोङो 6,000 मा होनदों सेल्फ हेल्प ग्रुपनो होनाय जादों 25,000 करि गासै दासिमाव जोंनि बिटिआर सरकारा गासै 9,800 मा होनदों जोङो माइनाव सोरां बिथांखिखौ फार्स्ट फेजनि थाखाय जोङो 25,000 करि होनाय जादों अब्ला बिथांमोना बेखौ नुवाखै आरो बिथांमोना अकल सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो अकल बे माइनाव सोरांखौल' नङा बिथांमोननो जों मिनि ट्रेक्टरफोर होदों मिनि राइस मिल होदों नोंथांमोना नुदों बावैसो सिगां जोंनि क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लक थिथागुरियाव गोबां बुस्थुफोर गोलैनानै दं बेफोर गासिबो आइजोनि थाखाय आरो बेफोरखौ गुथे सेल्फ हेल्प ग्रुपफ्राव जायफ्रा दङ बिथांमोनानो मोनगासिनो दं नाथाय जोङो थांनाय 17 बोसोराव बेफोरबायदि जोङो बुस्थुखौथ' बाद हो नाथाय जों बिनिफ्राय मोनसेबो जों मोनाखै जों जिर'सोमोन दा ओंखायनो जों सानो दिनै जोङो 3 बोसोराव प्रमद बर'नि नेतृत्व सरकारावसो दिनै देबोरगावआव जोङो अरुणादयब्लाबो जों मोननो हादों जोङो दिनै जब कार्डबाबो जों मोननो हादों जोङो दिनै रेशन कार्डबाबो जों मोननो हादों जों बेबायदिनो बायदि जों मोननो हादों आरो जोंनियाव मोनसे बाथ्रा मा जाहैबाय 7 कौटिनि मोनसे जोंहा खामानि जागासिनो दङ कालुगाव सुबाइजाराव अलरेडि कमप्लिट जाबाय बेयो जाहैबाय इरिगेसन डिपार्टमेन्टनि आरो बेहाय मोनसे गिदिर सुइस गेट जाय सुइस गेटखौ दिनै हाग्रामा महिलारि सारा सिन्था खालायाखैमोन नाथाय जोंनाव एमसिएलए गैयाब्लाबो हाग्रामा महिलारि एमसिएलए थासेयावबो नाथाय जोंनि सरकारा रावखौबो दिनाय खालायाजासे जोंनो बे सुइस गेटखौ बिथांमोना 7 कौटिनि हरदों आरो बेल' नङा प्रथम जेब्ला जोंना सरकारा जादोंमोन 2021आव अब्लानो जोंना जायफ्रा जोंनि केन्डिडेटफ्रा जेनदोंमोन सोरबाया देरहादोंमोन बिथांमोननो इकुवेल 40 जननोबो मा होनदों दायित्व होदोंमोन जे नोंथांमोननो जोङो मोनसे मा होनो गुडविलनि स्किम होनाय जागोन थिग बेबायदिनो नोंथांमोना नुगोन नेशनेल हाइवे साहानि जितु मा होनदों धनपुर बाथाबारिनिफ्राय लानानै एकदम माइनावपुर बिथांनि मा होनदों गासै 7.5 किल'मिटार नोंथांमोना ब्लेक टपिं लामा नुगोन लामा गोसोम नुगोन आरो बे नोंथांमोना बेखौबो नायबावदो जोंना माने बजानपुराव 3 किल'मिटार जेराव जोंहा मा होनदों बड'लेण्ड माने रादाबनि जि जोंहा मेनेजिं डाइरेक्टर दानसोरां बसुमतारी होनना बुङो बिथांनि जितु थांनाय लामा बे लामाया 3 किल'मिटार लामाखौ जोङो मा होनदों थांनाय 21आव गुडविलनि गेजेरजों मावफुंदों आरो बेहाय गासै 12था दलां दंमोन आरो बे 12था दलाङा गैयाब्लाबो खमैब्लाबो मोनसे दलाङाव 15निफ्राय 20 लाखा जागोन दा बेबायदि दलां थासे लामाखौ 12था दलां थानाय लामाखौ 3 किल'मिटार जोङो दिनै मा होनो ब्लेक टपिं खालामनो हादों बेयो जोंनि थाखाय माने खामानि मावनाय जायाखै नामा नाथाय जोङो थांनाय 17 बोसोरावथ' बिनिफ्राय जों गोजानाव दंमोन दा ओंखायनो जोंहा मोनसे आरो सम दंबावो गोबां जोंनि गेजेराव खामानि जादों आरो जोंखौ दिनै जोंनियाव मोनथाम बिसिडिसिया दिनै अफिस गैयामोन बिराद खैफोदाव गोग्लैनानै दंमोन बे जाहैबाय कालुगाव सुबाइजार हल्टुगाव आरो आमगुरि बे मोनथाम बिसिडिसियाव जोंनियाव जेराव बे हाग्रामा महिलारि सारनि खाथि बे बिसिडिसिफ्रा हाग्रामा महिलारि सारनि खाथि कालुगाव सुबाइजारा हाग्रामा महिलारि सारनिफ्राय खोब जायोब्ला 3 किल'मिटार 4 किल'मिटार जागोन ओमफ्राय बिनिफ्राय जोंहा ओरैजा हल्टुगावआ खोब जागोन 5 किल'मिटारसो जागोन आरो बिनि उनाव नोङो आमगुरिया जुदि नायोब्ला 6-7 किल'मिटार जागोन बेबायदि 7 किल'मिटार 6 किल'मिटार 5 किल'मिटार लामानि डिस्टेन्सनि जि बिसिडिसि बेखौ बिथाङा मालाबाबो नुवाखैमोन आरो खालामाखैमोन
आरो दिनै प्रमद बर'आ फैनाय लोगो लोगोनो बे मोनथाम BCDCनि जि प्रब्लेम दंमोन जेराव रायजो राजाया सार्टिफिकेट मोननो थाखाय दिगदार जायोमोन जेराव बिथांमोना अफिस गैयामोन बे अफिस गैयैखौ बिथाङा स्थायिनि थाखाय समाधान खालामनो थाखाय बिथाङा जोंनो दिनै BCDC मोनथाम खालामनानै दिनै जों BCDC अफिस सालायगासिनो दं अब्ला बे डेभेलपमेन्टनि बाथ्रा नङा नामा नोंथांमोना सिन्था खालामनानै नायो आरो जोंनि समस्थियाव ओंखायनो जोङो दाथि बुंनो हायो जे दिनै प्रमद बर'नि नेतृत्वआव दिनै APPL सरकारनि नेतृत्वआव जोङो शान्तिजों लोगोसे जोंनि उन्नतियाबो दिनै लासै लासै फैगासिनो दं आरो 2 बोसोर दंबावो आरो बे 2 बोसोराव जोङो गोबां हाग्रामा महिलारि सारनि मेगनाव जोङो गोबां खामानि मावनानै देखायनो नागिरदों आरो मोनसे बाथ्राया ओरैबायदिबाव जेराव जोंहा हाग्रामा महिलारि सारा फरायो जेराव जोंहा देबोरगाव हाई सेकेन्डारि होननानै बुङो बे स्कुलनि एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंखौ जोंनि प्रमद बर' सारा थांनानै निजे गावनो थांनानै बिनि जि एडमिनिस्ट्रेटिभ जितु बिल्डिं 1 कोटिनि लुनाया सोलिगासिनो दङ अब्ला बिथाङा माखौ बुंदों जे दिनै प्रमद बर'आ जेबो उन्नति खामानि मावाखै आरो दाख्लै हा जितु रानदों बे हा राननायाव जोंनिफ्राय गोबां जोंनि गामियानो मोनदों मानोना हुलथुगाव डिभिसननिफ्राय जों गैयाब्लाबो 10,000निफ्राय 15,000 मानसिया हा पाट्टा मोनदों थांनाय समावथ' जों बिदि मोनाखैमोन अब्ला दिनै ओंखायनो रायजो राजाफ्रा बुजिदों जे नंगौ निस्सय दिनै प्रमद बर'जों थानायानो जों मोजां मानोना जों हाग्रामा महिलारि सारजों जुदि थाबाय थायोब्ला जोङो जेब्लायबो जोङो साइडआव थानो गोनां जागोन मानोना जों बिथांखौल' जों चिफ हिसाबै जुदि नुबाय थायोब्ला बिथांखौ जों ओरैनो फुथुला बायदि जों दोनबाय थानाय बायदि जागोन बेनिखायनो रायजोआ लुबैदों जों फुथुलाखौ दोनस्लायस्लाय जोङो मोजां मोनसे मानसिखौनो फसंनानै दोननानै जोङो खामानि मावनानै उन्नति खालामनायखौ बिथांमोना रायजो राजायाबो लुबैदों नैबे समाव मिथिनो नाजागोन आं नोंथाङा जौगाथायनि बाथ्राखौ बुंदों जों नुनो मोन्दोंमोन मोनसे समाव हयथ' बेनिफ्राय 6 दानसो सिगाङाव बा बेनि एसे आगोलाव जों नुनो मोन्दोंमोन सरलपारा टु नैबे बिसमुरि टु सरलपारा बेखौ कम्पिटिसन हिसाबाव नोंथांमोना ब्लकनि जा प्रेसिडेन्ट बा ब्लकनि सेक्रेटारि नोंथांमोना लोगो नांनानै गुबुन फारसेजों नोजोर होयोबा BPFनि दैदेनगिरिफोराबो बेखौ कम्पिटिसन खालामनाय नुनो मोन्दोंमोन नाथाय लामाया दिनैसिमबो जासनाखै जाहोना मा दिनै बेखौनो आं बुंनो सानदों सरलपारा आरो उल्टापानिनि बाथ्राया बिराद मोनसे समस्यायाव दं जेराव बिथांमोना 17 बोसोराव बे बाथ्राफोरखौ बिथांमोना बुंसेयावबो खोनासेयावबो बिथांमोना मावाखैमोन नाथाय नोंथांमोना दिनै नुनो मोनगोन दिनै जोङो बिथांमोननो दिनै PMGYनि न' जों लुनानै होदों दिनै जोङो जायगा जोङो सलार सिस्टेम बानायना होदों दिनै बिथांमोना दै लोंनायनि मोनसे जों जगार खालामना होदों जेराव दिनै 17 बोसोराव बिथांमोना बानायाखैमोन आरो जोङो लामा बानायगासिनो दङ खना खनला आरो नैबे बिसमुरिनिफ्राय लानानै जितु जोंहा सरलपारा जितु लामा बे लामाया एथ' सहज एसेल' लामा नङा गासै बे 42 किल'मिटार बे 42 किल'मिटार लामाखौ एथ' लाबोनांगौ सहजनि बाथ्रा नङा थेवब्लाबो जोंनि मानगोनां मा होनदों लरेन्स लारिनि नेतृत्वआव दिनै चिफ मिनिस्टारजों रायलायनानै बे लामाया इलेक्सननि उनाव मा होनदों टेन्डारनि मोनसे प्रसेसआनो थांगासिनो दङ MP इलेक्सननि माने जोबनायनि उनावनो मोनसे टेन्डार जागोन आरो बे टेन्डार जानाय लोगो लोगोनो जों बिथांमोनखौ आं होनदों दहायनो जे 2 बोसोराव जों गोबां खामानि जों मावनानै देखायगोन जेराव जोङो बुंनायजों नङा जों मावनानै जायाब्ला खोनाया जाफिनगोन नामा जिहेतु BPFआ खोनाय आरो UPPLआ खोनाय बे खोनाय कम्पिटिसना जाबावनो नुनो मोनगोन नामा रायजो राजाफोरा जुदि फ्लेक्स लालायनानै जों नुनो मोन्दों जे गोबां जायगाफोरावनो जे नैबे UPPLआबो फ्लेक्स लादों BPFआबो फ्लेक्स लानानै बे समाव बे लामाखौ रायजो राजानि सिबिथाय होनो नोंथांमोना ओंखारबोदोंमोन नाथाय रियेल सेन्सआव दिनै जाफुङाखै दा जुदि जायोब्ला गोजोनथाव बाथ्रा 100% जागोन एसेबां प्रसेस जाना दं मानोना जों होनदों समखौ नेनांगोन समनि थासारिजों थायो मानोना बिथांमोना दिनै बिथांमोननो जों 17 बोसोर टाइम होदोंमोन नाथाय बिथांमोना मा जोंनो मास मोनसे मोननै मोनथाम टाइम होनो हाया नामा मानोना बिथांमोना नै इलेक्सनखौ नेना था इलेक्सनखौ नेखांनायनि उनाव जेब्ला जोंनिफ्राय जोंना NDAनि जि केन्डिडेट जयन्त बसुमतारी जेब्ला देरहागोन देरहाखांनायनि उनावनो जोङो बे लामाखौ मोजां बानायनानै होगोन आरो बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन मानोना बिथांमोना बै जेब्ला समाव जोङो जेब्ला चिफ सारनि सिगाङाव जेब्ला मानसिफ्रा फैना रायजो राजाया थांनानै बुंबाय जे सार जोंनिया सरलपारा लामाया बिराद प्रब्लेम जाबाय आफादत स्किमा जुदि दासिमबो जाथ'वाखैब्ला जोंनो एसे सेन्ग्रिबेल गारनानै हाखर हालाफोरखौ एसे फोसाबनायनि मोनसे राहा लामाखौ लादो अब्ला बे बुस्थुखौ जेब्ला जों मावनो थाखाय जों जेब्ला अलरेडि जाबाय जों मावखानोसै जोंनो दायित्व होखाबाय बिथांमोना सोरनिफ्राय खोनानानै हरनि गेजेरावनो बिथांमोना JCB लाबोनानै मा होनदों प्रहलाद मोन बायदि व्यक्तिया थांनानै दा गावसिनि नांगोलनि माबाखौ लानानै मा होनदों प्लेसखौ लानानै बिथांमोना सानैसो व्यक्तिफोरखौ लानानै जों BPFआसो मावदों होननानै बिथांमोना 17 बोसोराव बहाय हाबना थायामोन 17 बोसोराव बिथांमोना बहाय हाबना थायामोन आं बिथांमोनखौ प्रश्न सोङो बिथांमोना दिनै जों मावनो नागिरनानै मावखानो लानाय लामाखौ बिथांमोना मावनो नागिरनायाव बिथांमोना खेबनैसो ओरैनो JCBजों नारनानै ड्रामफार मोननैसो हागारनानै बेखौनो रायजोनि सिगाङाव दिन्थिनो नागिरो जे जोङो नै खामानि मावदों
मानोना बेथ' बिथांमोननि थाखाय दिन्थिफ्लानायसो होननानै जों सानो दे नोंथांनिफ्राय मिथिनो नाजागोन जे लामाया BPF UPPL थायो नामा बे जौगाथायनि बेलायाव BPF UPPL बेफोरबायदि थायो नामा बिदिथ' थानो नाङा जे नुनो मोनदों जिहेतु BPF UPPL जों नुनो मोनदों फ्लेग लानानै दा बेखौ राजनिति खालामदों BPF-आसो खालायदों जाहोना जानाखै मानि थाखाय मानोना जों बेखौ मावनो लाखादोंमोन जोंनि सरकारा बिथांमोना बाहाना खालायनानै रायजोनि बिथांमोना सापर्ट मोननो थाखाय बिथांमोना हरनि गेजेरावनो पलिसि खालायनानै बे खामानिफोरखौ मावदों आरो बे सोरनि बिथोन जागोन होनब्लाय प्रहलाद बिथांमोननि मानोना प्रहलादा मा खामानि मावना थानो बेफोरखौनो एसे हाग्रामा महिलारि सारनो मावनानै दिन्थिफ्लायाबा बिथाङाबोथ' मा होनदों BPF-आव प्रायरिटि मोननाय नङा दा बेफोरखौ दिन्थिफ्लानो थाखायनो प्रहलाद बिथाङा बेखिनि खामानिखौ मावनानै देखायदों आरो दा जों सानो एक्चुअलि लामा बा डेभेलपमेन्टनि खामानियाव जोङो नैबे फैनो नाङा जे बेखौ UPPL-आसो मावदों BPF-आसो मावदों मानोना जायहा सरकाराव फैगोन बे मावखानांगोन दिनै जोंहाबो जों सरकाराव फैदों जोंनि मावनांगौ कर्तब्यखा जों मावलांबाय थागोन नाथाय बिनि गेजेरजों जों बेखौल'सो जोङो आपिल खालामनो लुगैदों जोंनि देबोरगाव समस्तिनि रायजो राजाफोरखौ बेखौसो आं बुंनो लुगैदों जे बिथांमोना सिन्ताधाराखौ मोजां सिन्ता खालाय मोजां एनालाइसिस खालाय सोर बेक्तिखौ जुदि लाबोयोब्ला जोंनि गांनाय उखैनायखौ जों सुफुंनो हागोन आरो जोंनि जेंनाफोरखौ थांनानै बाथ्राफोरखौ बुंनानै जोंनो होफैनो हागोन बेखिनि बाथ्राफोरखौ सिन्ता खालायनाया जोंनि अत्यन्त माने जोंनि मा होनो देबोरगाव समस्ति हिसाबै सिन्ता खालायनांगौ आरो बेजों लोगोसे आरो गासैबो दिनै समस्तिया देबोरगावनिफ्रायनो स्टार्ट जालांनो थाङो आरो जों सानो बेनिखायनो एबार फैगोन समाव जिहेतु जोंहा MP इलेक्सना देरहागोन मानोना जोंहा मा होनदों NDA-जों फोसावजानाय जोंनिनो केन्डिडेटखा बा बिथाङा जोंनि एक्जिस्टिं जोंहा MLA खा मा होनगोन जयन्त बसुमतारी बिथाङा मा होनदों 2.5 लाख मार्जिन माने भट मोननानै बिथाङा देरहासार जानो हागोन आरो बिनि थाखाय जोंनि साफ्रोमबो पार्टिफ्रा BPF-खौ जों फेजेननो थाखाय जिहेतु जोंनि मोनथाम जितु जोंहा एलायन्स जोंहा पार्टि दङ BJP AJP आरो जोंनि माने UPPL बे मोनथाम दोलोआ हर सान खामानि मावगासिनो दङ आरो दिनै BPF-नि जि केन्डिडेट जोंहा मानगोनां बारग' डिपुटि चिफ जोंहा मा होनो खाम्फा बरगयारि सार जेननाया एकदम खाथां जानानै फैबाय आरो आं सानो बिथाङा इसिबां माने राब लानो नाङा टेनसनबो लानो नाङा मानोना आं सानो बिथाङा बांद्राय केम्पिं खालायैयानो मोजां मानोना दिनैनि दिनाव केम्पिं खालायबाबो नोंथांमोननि जिखिनि 17 बोसोरनि जिखिनि मावलांनाय गोरोन्थिफोर दङ बे गोरोन्थिखौ नोंथांमोना बुंब्लाबो बुंख'नानै सुद्रायनो हानाय नङा आरो बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा बयबो एलार्ट जाजोब्बाय आरो दानि रायजो राजाफोरखौ रावबो थगायनो हाया राजखान्थिनि बेलायाव नोंथांजों सावरायबावगोन आङो नैबे समाव जौगाथायनि बिथिङाव आं बुंनो नागिरदों जिहेतु हाग्रामा महिलारि थामहिनबा बेरेखा दोलो स्पेसियेलि हाग्रामा बिथांखौ बुङा नाथाय बेरेखा दोलोफोरा बुंनो नागिरो जे प्रमद बर'आ बे समाव हाग्रामा महिलारिया सेंसन खालामना दोनखानाय हाग्रामा महिलारिया बै समाव खामानि मावखाबाय थानायखौसो बे समाव गिदिं UPPL-नि EM-फोरा MCLA-फोरा प्रमद बर'आ फिथा हानोल' थाङो होननानै बुंदों बाथ्राया बेसेबां सैथो बे बाथ्रायाथ' बिथांमोननि बाथ्राफोरखौ किसुमान बाथ्राफोरखौ बुंनो सानो आरो बे बाथ्राया सोरनिफ्राय फैदों होननानै बुङोब्ला बे बिक्रम दैमारि ना मा बिथांनिफ्राय माखासे उत्थापन जायो बिथाङा नंनाय नङैनि बिथाङा सासे मा होनदों BPF-नि सासे मा होनो स्पक पार्सनबो नङा आरो बिथाङा जुदि इसिबां BPF-खौ मोजां मोनोब्ला बिथाङा गावनि कन्ट्रेक्टारखौ ड्राफ्ट दोननानै बिथाङा BPF-आव जइन जाफैनांगौ आं बिसोर खावलायो मानोना दिनै बिक्रम बायदि व्यक्तिया दिनै मा होनदों खुनु रावजोंबो सिनायजाया थोबसेबो बिथाङा अबदान गैया आरो दिनै बे व्यक्तिया दिनै गावनि बिजनेसखौ लाब जायैनि जाहोनाव दिनै प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारनि गेजेराव मोनसेबो खामानि मोनैनि बिल मोनैनि बिथाङा बिरोधि खालायनानै दिनै हाग्रामाजों मोनसे फेभाराव लाजानो लुगैनानै हाग्रामानि राइट हेन्ड जाजानो लुगैनानै बिथाङा नंनाय नङिनि हारसिंनो एखमब्ला मिडिया बानायब्रबनानै खोथा बुंनायखौ जों नुनो मोन्दों दा बेबायदि मानसियासो बे बाथ्राफोरखौ बखिगासिनो दङ मानोना दिनैनि दिनाव दिनै UPPL-नि जि सिन्ताधारा दिनैनि जि BTR गभर्नमेन्टनि जि मोनसे सिन्ताधारा बियो बयखौबो लानानै मा होनदों जोङो मोनफ्रोमबो जोंनाव जनगोष्ठी अकल बेहाय बर'ल' नङा मानोना जोंनि गेजेराव गोबां जनगोष्ठीनि मानसिफोर दङ जों बिसोरखौ खौसे लानानै जोङो उन्नति पथाव बोरै जों आवगायलांनो हायो माबायदि जों खामानि मावनो हायो दिनै बिथाङा बुंदों जे नायनो दिनै बिथांमोना दिनै 3000 कौटिनि बारा रिन खालामना गालांदोंमोन हाग्रामा महिलारिया बिथाङा बेखौ सिगां गोसोखांग्रो दिनै बे रिन खालामनानै गालांनाय थाखाखौ दिनै प्रमद बर' सारा मा होनदों रिन सुख'बाबो सुख'नो हायि बायदि हामारनाय केसा नंमारगोन ना नंमारा जिहेतु हानायनि बाथ्रा जिहेतु मख'बाय थादों बे फिथा हामारनाया गमामायैनो नंगौ नामा बिथांमोना मा खालायदों माखासे बुस्थुफोरखौ बिथांमोना गावसिनि सरकारा बायखासिगोनखौ नुनानै
बिथांमोना दाम दुम कुनु बाजेट गैया कुनु माबा गैया गारा बिथांमोना फिथा हालाबायनानै गालांला जोबनायखौ जों नुनो मोन्दों मिथिबायना दा बेबायदि जोङो बिथांमोना मा होनदों एकदम माने माखासे स्किमफोरखौ बिथांमोना सुब्रुलाबायना गालांदों बिथांमोना जेब्ला सरकारा बायनोसै जेब्ला गभर्नरनि सासनाव थांसिगोन बे समावबो बिथांमोना बेसेबांबा जन मानसिखौ फैसा थाखा लानानै बिथांमोना साख्रि होदों हो साख्रि होदों बिथांमोना बेबायदिनो दिनै गुट्टे खथाफोरखौ बिथांमोना फिलाप खालामना गालांदों जेराव प्रमद बर' सरकारा फैनाय लोगो लोगोनो प्रमद बर'आ फैनाय लोगो लोगो बिनि बार्डेनखौ लानांथों मिथिबायना बेबायदि बार्डेनखौ लानांथों होननानै नाथाय दिनै जोङो बिथांमोननि जिखिनि स्किमफोर बे स्किमा जिहेथु जोंनि गुटे रायजोआवहा मोनसे स्किम जेराव जोंबो मावनांगौ बिसोरबो मावनांगौ बे जोंनि कर्तब्यखा दा बे मावनायखौ जोङो मोनसे बाजेट हमफिनलायनानै दिनै फिथा हास'दों मानोना बियो जोंनि सरकारावसो जादों बिथांमोनाथ' बे बाजेटखौ लायाखै मानोना बिथांमोना दिनै 3000 करोड़नि बिथांमोना रिन गालांदों होमबा बिथांमोना बे स्किमखौ बिथांमोना गालांदों मानोना दाख्लै मोनसे दलां बानायबाय बे दलांखौबो बिथांमोना दुखु मोनदों खिन्थु जोंथ' दिनै बिर एनडिबिनि जोंहा जायहा माने जोंनि हादोरनि थाखाय हारिनि थाखाय बावसोमनानै गालांबाय जाथिनि थाखाय बेबायदि सासे व्यक्तिनि नामाव दिनै नाम होदों बिथांमोना जोंनो सापर्टसो होनांगौमोन बिथांमोना मोजांसो मोननांगौमोन बिथांमोना मैया बिक्रमआ सानैसो टिम लाना थांनानै बिथाङा माने मा देखायदों माने हाग्रामा महिलारियानो बेखौ गायसनलांखानायमोन हाग्रामा महिलारियानो बानायलांखानायमोन हो दिनै प्रमद बर'आ जास्ट ओरैनो फिथाल' हासुदों नाथाय जोंनि सरकाराव फैनायावसो दिनै जों साक्सेस खालामनो गोनां जादों फिथा हानाया नंमारगौ गमामायनायावला फिथा हानायाथ' जोंनिया जायफोर फिथाफोरा बे जोंनि गभर्नमेन्टआव मोनसे जोङो जिथु पलिसि लानानै जि खामानिफोरखौ जोंहा मावनांगौ मावथारनांगौ जेराव जोंनिया बाजेट हमबाय बे हिसाबैसो बेखौ फिथा हादों जोंहा बाजेट गैयाबाथ' जों हमा आरो दानि जिथु जोंना थिकादारफोराबो बुंनो हागोन दानियाव जोंहा खुनु जुदि बाजेट गैयाबा गैयाब्ला जों रावबो थिकादारफोरखौ खामानिखौ मावहोआ मानोना बिथांमोनखौ जों मावहोनानै जोङो बेबायदि खस्थ' मस्थ' गावनि थाखा फैसाखौ गारहोनानै जों बेबायदि थानायखौ जों लुबैया मानोना हाग्रामा महिलारि साननि दिनाव जाबोदों गोबां मानसिफ्रा दाउ अमा फाननांदों गोबां मानसि हा बां फाननानै बिथांमोना लामा बानायदोंमोन दलां बानायदोंमोन नाथाय बिथांमोना दिनैसिमबो दिनै बे मा होनदों ऋणखौ सुख'नो हायाखै दिनैसिमबो बिथांमोना बे बिलखौ मोनाखै आरो बे बिल मोनैनि जाहोनाव जोंखौ बिथांमोना दाय होनो नागिरो प्रमद बर'खौ दाय होनो नागिरो नाथाय प्रमद बर'आ जिखिनि जोंनि बिटिसिनि बाजेट फैदों बे बाजेटनि गेजेरजोंनो इरादरानि गेजेरजों मानसि हिसाबै बिथांमोना जोंखौ जि दिनाय खालायबाय जोङो बे दिनायनिफ्राय बिथांमोनखौ दिनाय खालाया एसेब्लाबो बिथांमोनाबो सोलिनांगोन जोंनि खामानियाबो सोलिनांगोन बे हिसाबै बिथांमोननो सिन्ताधारा खालायनानै बिथांमोननि बिलखौ एसे होलांबाय थानाय जादों जेराव जोङो 12 कौटिनि बाराबो जों फोजोबबाय आरो जोङो नै बावैसोनि उनाव एसे एनै होबावगोन बेबायदिनो जों लासै लासै फोजोबगोन मानोना जों खेबसेनो 3000 कौटिखौ जोङो जुदि फोजोबोब्ला जों माखौ खामानि मावगोन जोंनि गभर्नमेन्टआ माखौ खामानि मावगोन मानोना जोंनावबोथ' गोबां खामानि मावनांगौ दं गोबां लामा दलां बानायनांगौ दङ गोबां जोङो न' बां बानायनांगौ दं गोबां जोंहा बिल्डिं कनस्ट्राक्सन बानायनांगौ गोनां दङ गोबां बिथांमोना माखासे समाव बिल्डिं बानायदों आर्किटेक्टफोरा बबेनिफ्राय लाना फैदों बिथांमोना न'फोरानो खहे खथे खुनु मोजां डिसिप्लिन नङा नाथाय बेखौ प्रमद बर'आ सिन्था खालामफिननानै मोजां आर्किटेक्ट होफिननानै मोजां एनालाइसिसनि गेजेरजों बबे न'खौ फाहामफिनोबा थिग जाफिनगोन बेबायदि खालामफिनो खिन्थु बिथांमोना न'नि नामाव बिल्डिंल' लुदों दिनै नोंथांमोना नायदों थांनाय नोंथांमोना बावखुंग्रि जिथु जोंहा मा होनो दिप्लायाव जिथु बिथांमोना मोनसे बिराद गिदिर बिल्डिं बानायदोंमोन बे बिल्डिंखौथ' बिथांमोना जास्ट लुनानै गालांनो आद्रा खालामना गालांदों नाथाय जोंनि सरकारा दिनै इनिसिएटिभ लानानैसो बे दिनै साक्सेसफुल जादों थिग मेडिकेलाबो दिनै जोंनि सरकारा इनिसिएटिभ लानायनि उनावसो साक्सेस जादों मानोना बेखौनो बिथांमोना बुंसै जे दिनै गाबोन जोंनि माखासे खामानिफोराबो सरकार जोबनायनि उनाव माखासे खामानिफ्रा एसे आद्रा जाना थालांगोन जेराव जोङो खुन्थियाल' गायसननानै गालांनो हागोन बै खुन्थिया गायसननायखौ गाबोन सोरबा सरकारा जुदि फैयोब्ला बे सरकारा मावना होलांनांगोन अब्ला जों बुंसै नामा जे बेखौ प्रमद बर'आनो मावनानै गालांदोंमोन सोरबा माने रनजित बसुमतारिया मावनानै गालांदोंमोन बे खोथाखौथ' बुंनाया जुक्ति जायाखै मानोना आं सानो बे बाथ्रा बुंनायनि सायाव खुनु जुक्ति गैया जुक्तिहीन गैया आरो जोङो बिक्रम होननाय व्यक्तिखौ जों सिनाया बिक्रमआ सासे थिकादारसो सासे बिजनेसमेनसो बेहा बेबायदि पलिटिकेलनि बाथ्रा बुंनोबो बेहा मोन्थाय गैया आरटिआइखौल' सोरथो मारिनो हाया आरटिआइखौ आंबोथ' मारिनो हायो नङा होमबा आरटिआइ मारिनायासो बिराद गिदिर गावखौ हिर' होननानै सान नङा होमबा मानोना नोंबो आंबो आरटिआइ मारिनानै जोङो फंनैसो मिडियाआव फैनानै बाथ्रा बुंब्लानो जों जे बर'नि हिर' जानो हागोन बे मालाबाबो जानो हाया दा ओंखायनो जोङो बिक्रम बायदि मानसिखौ व्यक्तिखौ जों मालाबाबो गुरुत्व होआ आरो बिक्रमनि थाखाय खुनु रावबो माबा नङा आरो आंथ' सानो बिथांखौ दिनै आपिलसो खालायो आङो कन्ट्रेक्टार एस'सिएसना थाबैनो बिथांखौ मा होनदों बिनि गेजेराव एक्सन लानांगौ मानोना सासे मा होनदों माने नन पलिटिकेल जिथु सासे कन्ट्रेक्टारा मारै पलिटिकेलनि बाथ्रा लानानै मारै हाग्रामा महिलारिनि सिं थाना खामानि मावगासिनो दं बेबायदि व्यक्तिखौ
मा होनो कन्ट्रेक्टर एसोसिएसननि बे गाहाय नेथारि ना मा होनो बेखौ दाननांगौ मानोना बे जुदि बेहा हिम्मत दङब्ला गोसो दङब्ला हाग्रामा महिलारि सारजों हाबनानै फाइट खालामदों फेस टु फेस आरो बिथांजों आंबो मा होनो स्टेजाव माने स्टेजाव माबानानै आं बेजों बाथ्रा दान्थेलायनायाव आं थियारि नोंथांनिफ्राय आं मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेते बिसायख'थिनि सायाव एसे सावरायनो थाखाय नागिरदों बेवहाय हाग्रामा महिलारिखौ जों बुंनाय नुबाय थादों गोबाव समावनो बिथाङा जे बुंदों जे मेडियानि समाव बिथाङा एमएलए समस्ति दङ बे जाबाय रबिराम नार्जारि सारनिल' नङा होमबा दा बिनि उनावबो बाखिफोराथ' गासिबो इउपिपिएलनि गोजा होमबा बिथांमोना बबे जुक्तिखौ लानानै जे दिनै खाम्फा बरगयारिखौ देरहानायनि खोथाखौ बुंखो खाम्फा बरगयारियाथ' देरहाया दा हाग्रामा महिलारि सारा जिथु बाथ्रा बुंदों गावनि टिमखौ एसे फैगोन पसिसाव बोरै गाव स्टेन्ड खालामनो हायो स्ट्रं खालामफिननो हायो बे बाथ्राखौ आरो बिथाङा मोजां मिथिगौ जोंहा हाग्रामा महिलारि सारा मोजां मिथिगौ जे बिथाङा जेनखागोन 100% जे सोरबा बे एलायन्स माने सरकारजोंलाय बा रुलिं गभर्नमेन्ट जिथु सरकार दङ बिथांमोनजोंलाय जों मारै फाइट खालामनानै जों देरहानो निश्चय जों देरहाखानाय नङा दा थेवब्लाबो बिथाङा बै सानैखौ माने देरहानायनि आरो बिथाङा मोजां मिथिगौ जे खाम्फा बरगयारि बेसेबां बर' जेनगोन आरो जोंहा दुर्गा दास बर'आ बेसेबां बर' जेनगोन बेखौ स्पष्टभाबै बिथाङा मोजां मिथिखागौ आरो बिथाङा मिथिसेयावबो बिथांमोनखौ माने साहस होनानै जिखिनि बिथांमोननि थाइसे थाइनै रांफोर दंमोन बेखौ फोजोबनायनि बाहेरा जेबो गैया मानोना दिनैनि दिनाव मा होनदों जोंनि टारगेटआ जाहैबाय नरेन्द्र मदिखौ नाम्बार 1आव जोङो प्राइम मिनिस्टार खालामनाय आरो दिनै नरेन्द्र मदिखौ खुनु जाति भेद भाद रावबो धोरोम रावबो बेखौ बासिया नरेन्द्र मदिखौ प्रथम जोंनि इलेक्सननि फाइटआ जागोन जों नरेन्द्र मदिखौ जोंनिफ्राय सासे केन्डिडेट हरनानै अंकिदार खालामनानै नरेन्द्र मदिखौ फिन जोङो खेबथामनि थाखाय जों प्राइम मिनिस्टार खालामनाय बे जाहैबाय इउपिपिएल आरो जोंनि एनडिएनि मेन टारगेट आरो बेनो जोंनि सबसे गिदिर मिशन आरो बे मिशनखौ लानानै आरो 2 नम्बराव जों मा खालामगोन बे जोंनि ओनसोलाव जोङो मोनसे शान्तिखौ लाबोनो नागिरदों शान्ति परिबेसखौ शान्ति परिबेसा जेब्ला फैयो अब्लासो जोंनाव लासै लासै डेभेलपमेन्टआ जागोन उन्नतिया जागोन दा बिनि थाखायनो दिनै हाग्रामा महिलारि सारा जिखि बाथ्रा बुङा मानो आरो हाग्रामा महिलारि सारनि माबाफोरखौ आं नायबाय थायो मानोना बिथाङा नैबे दामानि बाथ्रा बुंनायफोरखौ बहुद बाथ्रा बुंनो रोंबाय सोलोंबाय बिथाङाबो मानोना बिथाङा 17 बोसोर जेराव बिथाङा मोनसे दोलोनि मा होनदों प्रेसिडेन्ट जानानै बिथाङा सालायबोदों बिथांनाव जथेस्थ'खिनि अभिगताया दं बिथांनिफ्रायबो जों सोलोङा नङा सोलोङो किसुमान बाथ्राफोरखौ जों गोबां सोलोङो आरो बिथांनि बुंनायाबो जे जाद्रोबो बे नङा आरो दिनैनि दिनाव मोनसे समाव बिथांनि बाथ्राफ्रा सोलियोमोन नाथाय दिनैनि नैबे 5G जिथु जोंनि नेक्स्ट जेनेरेसन जायफोरा दिनै इन्टेलेक्चुयेल लेभेलाव मोनसे परिबेस फैबाय जेराव मानसिया दिनै 2G 3Gआ सोलिला 5G फैबाय दा बेहाय आं सानो हाग्रामा महिलारि सारनि बाथ्राफ्रा सोलिनाय नङा मानोना दिनैनि दिनाव 5G जों जुदि खारफानांगौबा प्रमद बर' बायदि व्यक्तिनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा व्यक्तिनि दिनै नरेन्द्र मदि व्यक्ति सारमोननि माने बाथ्राफोरासो सोलिसै आरो बिथांमोनजोंसो बिथांमोन दिनै मानसिफ्रा फल' खालायो आरो खारफानो थाखाय उन जायो दा ओंखायनो आं सानो दिनैनि नैबे एमपि इलेक्सनाव मोननैबो समस्तियाव जेराव जोंहा एनडिएनि जि केन्डिडेट दङ जेराव जोंनिया नैबेहाय माने जयन्त बसुमतारी बिथाङाबो देरहागोन आरो बिनि उनाव जोंहा अदालगुरि समस्तियाव अदालगुरि आरो जोंहा मंगलदैया समस्ति दा दिलीप सयकिया जोंहा सार दङ बिथाङाबो थांनाय एमपिखा गतिके बिथाङाबो देरहागोना खाथाङा आरो मानोना दिनै बिपिएफआ मोनबा होनो नागिरदों बे मोनबायाव बिथांमोना बिग जिर' जागोन आरो नोंथांनिफ्राय मिथिनो नाजागोन जे जों नुनो मोन्दों बिथांमोना मिलिनानै खामानि मावो फारसेथिं ओरै जोंनाव फैनानै बिथांमोना बिर'धि खामानि मावो दा बे बाथ्राफोरखौनो जों मोजां एनालाइसिस खालामनानै जुदि नायोब्ला जों सानो निस्सय हाग्रामा महिलारि साराबो दिनैनि नैबे एमपि इलेक्सनाव जिथु एनडिएनि जि केन्डिडेट दं बिथाङा बिपिएफनिब्लाबो बिथाङा आन्दोजों बिथाङा मरेल सापर्ट होगोन होननानै जों साननानै दङ मानोना जोङो रोखा बे पिक्सारखौ नुदों मानोना गाबोन जुदि जोंहा डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जेब्ला निर्देश होगोन जे बिथांमोननि एमएलएनो जों जेबो उन्नति हरला अननाय लोगो लोगोनो बिथांमोननि जिखिनि माने डेभेलपमेन्ट खामानिफ्रा सोलिगासिनो फैगासिनो जयन्तखौ हेल्प होनायनि अब्ला बाथ्रा फैगोन नामा फैगोन निस्सय फैगोन मानोना बिथाङा लास्टआव ओरैबायदि मोहित जागोन खाम्फा बरगयारिखौ जिथु बिथाङा केन्डिडेट होनोबो गोसो गैखायामोन जेराव बिथाङा खाम्फा बरगयारि सारखौ केन्डिडेट होयैनि थाखायनो 3 मानसिया पेनेल लाबोदोंमोन जेराव दस्रायासो जानो गोनांमोन नाथाय बिथाङा उफाय गैया गावसिनि पार्टिनि प्रेसाराव लास्टआव बाध्यतायाव बिथाङा खाम्फा बरगयारिखौ होनो गोनां जादों दा बेनो मोनसे प्रमान जायो जुदि बिथाङा जुदि खाम्फा बरगयारिखौ देरहानायनि सिमां दङमोनब्ला सिन्ताधारा दङमोनब्ला बिथाङा डाइरेक्टनो खाम्फा बरगयारिखौ डिक्लेयार होगौमोन डिक्लेयार होयैनि खारना मा
बिथाङा एनडिएआ सोरबायदि केन्डिडेटखौ होयो आरो बे केन्डिडेटखौथ' बिथाङा नेनानै थादोंमोन जेराव बै केन्डिडेटआ जेब्ला स्ट्रं जागोन अब्ला जों सासे दुरबल बेक्तिखौ जों होनांगोन होननानै बिथाङा दोनदों जायनि जाहोनाव दिनै माने खाम्फा बरगयारिखौ बिथाङा डिक्लेयार होदों जिहेतु नुदों बिथाङा जयन्त बसुमतारीजों देरहानाय नङा मानोना दिनै जयन्त बसुमतारीया मोनसे रेकर्ड दङ जेराव बारग' जोंनि मा होनो आसामनि मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांखौ फेजेननो हानाय सासे बेक्तिजों दिनै खाम्फा बरगयारिया बोरै जुजिनो हागोन मानोना दिनै माने बिथाङा एमएलएखौनो फेजेननो हादों आरो बिथाङा गावनि माने एमसिएलएआवनो देरहायाखै मानोना जोंनि रनजित बसुमतारी सारासो देरहादों जोंनि फेरेंगा सारासो देरहादों गतिके आं सानो बिथाङा मा होनदों बे जयन्त बायदि बेक्तिजों आरो जेराव जोंहा एलायन्स दङ बिथाङा खुनु जुजिनानै लाब गैया बेनिखायनो आं सानो हाग्रामा महिलारि सारा सिङाव जोंजों मरेल सापर्ट दङ आरो बिथाङा निस्सय सापर्ट खालायगोन आरो खालायबाय थादों सिं सिं होननानै जों खोनानो मोन्दों आरो बेयो निस्सय दिनै बिथांमोननि पार्टिनि मानसिफोरखौ बिथाङा स्ट्रंआव लाबोनो थाखाय ओरैनो जास्ट बाथ्राफोरखौ बुंलायगासिनो दङ खिन्थु सिं सिं बिथाङा जोंनि एनडिएनि माने एलायन्सआवनो दं होननानै जों सानो आरो बिथाङा नुजायाखैल' मानोना माखासे ब्रेकेटआव आन्डारग्राउन्डआव दङ आं ओंखायनो निस्सय सानो जे नोंथांमोना नंखाय खोथाखौथ' जों मा बुंबावनो आब' प्रमिला बायद'आ दिनै 30 बोसोर बिथाङा सुबिदा मोन्दोंमोन आरो बिथाङा 10 बोसोरनि थाखाय आसामनि मिनिस्टारबो जादोंमोन बिथाङा केबिनेट मिनिस्टारबो जादोंमोन नाथाय बे 30 बोसोरनि गेजेराव बिथाङा दिनै जोंनि ओनसोलाव मा खामानि मावदों दिनै नोंथाङा नुनो मोनगोन दिनै प्रमिला रानी ब्रह्मनि नामाव नोंथांमोना जुदि लामा लामा थांनानै गावनि समस्थियाव गिदिंनानै जेब्ला नायनो माने सोङै नुगोन नामा जे बबेबा मोनसे पस्टार प्रमिला रानीया बेखौ बेखेवदों प्रमिला रानीया बेखौ बानायदों होननानै खोनानो मोननाय नङा नाथाय दिनै जोंनि जायहा बेखौ फेजेनदों जोंनि मानगोनां लरेन्स इस्लारि सार दङ बिथाङा गोबां खामानिफोरखौ दिनै मा होनदों आसि थुयै खालायदों आरो बिथाङा दिनै गावनि समस्तियाव एमएलए समस्तियाव गासै 43 मोनसे अंगनबादि सेन्टार लाबोदों बिनि गेजेराव गासै 35 अंगनबादि सेन्टारानो कमप्लिट जाबाय बाकिया जागासिनो सोलिगासिनो दं थिग बेबायदिनो गोबां स्टुडेन्टफोरनो स्कलारशिप होदों गोबां बेमारिफोरनो बिथाङा फैसा होदों 10,000 करै आरो स्कलारशिप हिसाबै बिथाङा 5,000 करै होदों खिन्थु जों प्रमिला रानी ब्रह्मनि दिनावथ' बेफोरबायदिखौ जों स्कलारशिपखौ मोननो हायाखैमोन बिथांमोना खोनानो मोनो मोनसे समाव जाथाय जादोंमोन जेब्ला राजमिलाव लांलायलायनानै बिथांखौ बेंखनलायना लानानै स्टुडेन्टफ्रा बिथाङा थाइसेबो थाखा होनो हायाखैमोन आरो बे समाव बिथाङा स्टुडेन्टफोरखौ लाजि फोनांदोंमोन आरो दिनै बे बाथ्राखौ दिनै जुदि नायोब्ला आं सानो आब' प्रमिलानि बाथ्राया जुक्तियानो थाया आरो आब' प्रमिला दा बुंदों जे खाम्फा बरगयारिखौ देरहायोब्लानो जोंनियाव फैगोन समाव हाग्रामा महिलारिया सिफ जागोन बिटिसिनि बोरै जानांगोन मानोना खाम्फा बरगयारिया देरहायानो एमसिएलएआवनो देरहायाखै आरो दिनैनि बे एलायन्स सरकाराव जोंनि रुलिं गभर्नमेन्ट सरकाराव मारै बिथाङा दिनै देरहागोन होननानै बुंखो बबे खोथाखौ लानानै बुंखो सोर रायजोआ बेनो भट होगोन होनाय नङा आरो हाग्रामा महिलारियाबो फैगोन समावबो खुनु सिफ जाया आङो रोखा नोंथांनो दिनै बुंनो सानदों प्रमद बर' सारा 30 बोसोर सासन खालायगोन बिटिसिआव 30 बोसोर आरो 30 बोसोरनि गेजेराव नोंथांमोना जेखौ लुबैदों जेखौ सानदों जेखौ हदों नोंथांमोना बे 30 बोसोरनि गेजेराव गासिखौबो रोखा रोखा नुनो मोनगोन आरो दिनैनि दिना मा होनदों आं सानो गासैबो आङो मा होनदों फरायसा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ आं बेखौनो खावलायनो लुबैदों नोंथांमोना सानै लिडारखौ लानानै रिजाइन आरो मोजाङै सिन्था खालाय एनालाइसिस खालाय फारसेथिं हाग्रामा महिलारि सारखौ दोन फारसेथिं प्रमद बर' सारखौ दोन आरो बिथांमोननि सानैनि गेजेराव नोंथांमोना सोर सासेया साबसिन मोजां खामानि मावनो हायो सोर सासे गोरोंसिन सोर सासे मोजां सिन्थाधारा खालायो सोर सासेखौ लायोब्ला जोंनि इयुन जोलैया थांनानै थानो हागोन इयुन लामाखौ जोङो फोसाबनो हागोन बे बाथ्राखौ रोखा जुदि साननानै नायोब्ला आं सानो बांसिन मा होनदों प्रमद बर'नि सायावनो रायजो राजाफ्रा फैगोन आरो जोंनि फैगोन लाइमोनफोराबो प्रमद बर'खौनो सापर्ट खालायगोन मानोना प्रमद बर'खौ दिनै जुदि मरेल सापर्ट खालायोब्ला बिथाङा गोबां खामानि मावनो थाखाय माने सानदों आरो बिथाङा मावबाय थादों मानोना बिथाङा खुनु जाख्ल'नाय गैयाजासे जोंनियाव खुनु गाज्रि मोनसे परिबेस गैयाजासे बिथाङा मोनसे शान्ति परिबेसनि गेजेरजों जेराव नरेन्द्र मदि सारा जेराव मा होनदों जोंनि मा होनदों अमित शाह सारमोना दिनै प्रमद बर' सारखौ फोथायदों जे बिथाङा थायोब्लासो बिटिआरआव सुक्तिया माने शान्तिया फैगोन जेब्लासिम माने प्रमद बर'आ बेहाय माने साइड जागोन अब्लासिम जोंनियाव बिनि बांसिन अशान्तिया फैगोन बिनिखायनो रावबो मानसिया रावबो सरकारा रावबो बेक्तिफ्रा रावबो जनगोष्ठिफ्रा दावराव दावसिखौ लुबैला मानोना दिनैनि दिनाव बयबो गावनि न'आव थानानै बोथिसे मावनानै जानानै शान्ति भाबै थानायखौसो लुबैयो थिग बेबायदिनो दिनै बिटिआरआवबो शान्तिखौ लुबैनायजों लोगोसे
गासैबो प्रमद बर'खौनो फैगोन पसिसाव आरो जेराव पसिसाव जोंहा मानोना जोंहा सानजाथिं दङ माखासे सिट सानजानि सिटआ जेराव जोंहा सिमा जागोन जोंना समस्तिया 60टा जागोन अब्ला बिथांमोननि दाख्लै साननानै नायनो हाग्रामा महिलारि सारखौ जुदि मोजां मोननायमोनब्ला दाख्लै नोंथांमोना नुबाय सालबारियाव जे जोंहा जय मोसाहारिया BPFनि इउथनि प्रेसिडेन्टमोन बिथाङा दिनै मानो गारना फैखो एथ' गिदिर पस्टखौ जुदि हाग्रामा महिलारि सारा बा जुदि BPFआ जुदि बिथांनो मोजां मर्यादा होनायमोनब्ला मोजां जुदि स्टाइलमोनब्ला फैगोन समाव पसिसाव जुदि सरकार जुदि दागोनखौ जुदि मिन्थिनायमोनब्ला नङा होमबा आरो फैगोन नैबे दा MP इलेक्सनाव जुदि देरहागोनखौ जुदि मिन्थिनायमोनब्ला BPFआ अब्ला बिथांमोननि साफा नेताफ्रा दिनै मानो जोंनियाव फैनो गोनां जाखो बिथांमोनाबो मोजां सिन्था खालायदों आरो दिनै BPFनि दिनावबो 80% मानसिया बहुत मोजां मानसि दं जेराव बिथांमोना साननो हरनो गोरों जादों जे नंगौ दिनै हाग्रामा महिलारि सारजों जाला प्रमद बर'जों जों थाङाबा प्रमद बर'खौ एसे आखाइ हमहैयाबा हेन्डसेक लायाबा बा बेजों थांनानै जों खोथा बाथ्रा बुङाब्ला दिनै जोङो मालाबाबो हाग्रामा महिलारि सारखौ जों बोखांफिननो हाला गतिके ओंखायनो जोङो प्रमद बर'जों थांनानै जोंनि गामिनि ओनसोलनि जोंनि समाजनि डेभेलपमेन्टखौ जों खालामनानै लायाब्ला जों बिरोधि जानानै थाबाय थाब्ला जोंनाथ' आनबेकर जानानै थागोन नैबे बाथ्राफोरखौ सिन्था खालामनानै दिनै जय मोसाहारि बिथांमोन BSUनि माखासे जोंहा सेक्रेटारि बिथांमोन फैदों गोबां BPFनि माखासे दैदेनगिरिफ्रा जोंनियाव जइन जागोन आरो साननैसिम नोंथांमोना लाइन लागोन नायनो साननैसिम जोंनाव बिराद माबा दङ दा बिथांमोननि गासैबो माखासे नेताफोरा माने दाथ' गोदान नेताफोरसो बिसिनाव जायफ्रा पुरुना गागि जायफ्रा साननो हनो गोरों जायफ्रा BPFनि इन्टेलेक्चुयेल गार्जेन बिथांमोना गासैबो जोंनि साइड जानानै जोंनि UPPL दलाव बिथांमोना मानो हाबफैदों मानोना दिनै UPPLनि आदर्शखौ UPPLनि दलखौ UPPLनि डिसिप्लिनखौ बिथांमोना मोजां लाब जागोन मुलाम्फा जागोन जेराव जोंनि स्टुडेन्टफोरा मा होनदों मोजां मोनसे परिबेसाव थानानै फरायनानै गावखौनो सासे अफिसार रोखा राखा जानो हायो जोंनि जायफ्रा आबादारिफोर दङ राफोद जानानै गावनि आबादारि लेभेलखौ बिथाङा डेभेलपमेन्ट खालामनो हायो मोनफ्रोमबो दिगखौ नोजोर होनानै फैगोन नैबे 2 बोसोराव प्रमद बर'आ गोबां खामानि मावगोन जाय खामानि मावनायखौ जुदि नोंथांमोना जेब्ला नुगोन प्रेक्टिकेलि फिल्डआव जेब्ला थांनानै नुगोन अब्ला नोंथांमोना सानगोन जे निस्सय प्रमद बर'आ बे 5 बोसोराव खामानि मावदों दा ओंखायनो जोङो बुंनानैबो लानो जों बादों आरो जोङो UPPLआ बांद्राय बाथ्राफोरखौ बुंनो बायो जेब्ला जोङो खामानिखौ मावखांनायनि उनावसो जोङो मानसिफोरनो फारि जों खोन्थायो दा ओंखायनो दिनै नोंथांमोना बे देबोरगाव हिसाबै फैगोन पसिसाव जोङो बे देबोरगावखौ UPPLआ उद्धार खालायगोन ना खाटा मानोना जोङो हाग्रामा महिलारि सारखौ जोङो 17 बोसोर चान्स होबाय नाथाय जों फैगोन पसिसाव मा होनदों हाग्रामा महिलारि सारनिफ्राय जोङो मा होनदों बे सिटखौ जोङो दखल खालायगोन आरो बियो जोंनि थाखाय खाथां जानानै फैबाय मानोना जोङो बेहाय मारै खाथां खालायनानै फैगोन होनना बुंब्ला जोङो गामि न'खर जोङो मानसिफोरनो जिखिनि सुबिदा उसुबिदा दङ बेखौबो जोङो एनालाइसिस खालायनानै जों बिथांमोननो गावनि मोननांगौ गावनि मोन्थाय गावनि अधिकार रायजोनि डेभेलपमेन्ट सोरबा व्यक्तिगत जिथु मोननांगौ जि इन्डिभिजुवेलि जि माखासे माबाफोर दङ जों बेखौ गासैखौबो हरनो थाखाय थाग थियारि जानानै दं आरो बेबायदिनो जों हरगासिनो दङ जों रावखौबो दिनाय खालायाखै आरो दिनै जोंनि रायजो राजाफोरा साधारन रायजो राजाफोरा जोंनि मा होनो जोङो रायजोखौ जों मालाबाबो डिफ्राइ खालायनो साना मानोना सोरबा नेतानि लिड लानायनि गेजेरजोंसो रायजोआ मोनसे बुङा माबाजों थानो नागिरो नाथाय रायजो राजानि जेबो गोरोन्थि गैया सोरबा UPPLनि मानसियाबो जुदि गोरोन्थि खालायोबा रायजो राजाया बेखौ भुगिनो गोनां जायो थिग बेबायदिनो BPFनि जुदि नेताफोराबो जुदि गोरोन्थि खालायोब्ला दिनै मा होनो BPFनिल' नङा गथे जोंनि समस्तिनि बे 66,130 भटार्सफोरा भुगिनो गोनां जायो दा ओंखायनो जों फैबाय थानाय समाव सानदों जे पसिसाव जेरैखि जाया हाग्रामा महिलारि सारखौ जों फेजेनगोन बे खाथां आरो हाग्रामा महिलारिखौ फेजेननानै जों जेरैखि जाया दखल खालायनानै जोंनि समस्तिनिफ्राय जों सासे नङा सासे जोङो बा जिखुनु जोङो सासे मिनिस्टार जों खालायनायनि थाखाय जोंहा टारगेट लागासिनो दं आरो बे टारगेटनि गेजेरजों बे पलिसिनि गेजेरजों जों खामानि मावबाय थादों आरो जोंनि दोलोआ हदाय हरसान जों खामानि मावगोन मानोना जों रावखौबो गिया जोङो दिनै गणतान्त्रिक देग मोनसे माबायावसो दङ मा होनो गणतान्त्रिक मोनसे देगआव दा बेहाय जों सोरखौबा गिनांगौ सोरनिबा सिगिसगौखौ जों मालाबाबो गिया मानसिया सानसे थैखायो गतिके थैनायखौ लानानै जों मालाबाबो जोङो गावखौ फावसायनो नाङा दा ओंखायनो जोंनि जिउ थासान्दियाव जोंनि थांनानै थासान्दियाव जोङो देबोरगावखौ मारै उदार खालायनांगौ जोंनि गुत्ति रायजो राजाया मोनसे सिन्ताधारा खालायनानै जोङो बयनिबो बाथ्राफोरखौ खोनासंलायनानै मोनसे जों प्लान पलिसिनि गेजेरजों जों फैगोन समाव जों खामानि मावनानै पसिसखौ जों 2025आव जेरैखि जाया जों हाग्रामा महिलारि सारखौ जोङो आउट खालायनो थाखाय जों थाग थियारि खालायगासिनो दं नंगौ बिथाङानो जादोंमोन देबोरगाव ब्लक UPPLनि गाहाय नेहाथारि बिथां अशक गयारि बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौनो मिन्थिनो मोनबाय नैबे क'क्राझारनि
थामहिनबा नैबे क'क्राझार जिल्लानिनो बेन्दोङाव थानाय थामहिनबा जाय BTC-नि बारग'थि बिथां हाग्रामा महिलारिनि जे बियाब देबोरगाव बे देबोरगावनि जौगाथाय देबोरगावनो इयुन बेनि सायाव बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौनो मिथिबाय आरो गुबुन फारसेजों नोजोर होयोब्ला नैबे फैबाय थानाय जे बिसायख'थि बे बिसायख'थिया माबायदि थांगोन बिसायख'थिया माबायदि जागोन बे NDA-नि बिजाथिया बेसेबां भट लानानै देरहासार जागोन बेफोर गासै बाथ्राखौ बिथांनिफ्राय मोनथिना लाबाय लाइमोनफोरनि जौगाथायनि थायाव बा लाइमोनफोरा माबायदि जानांगौ बेनि सायावबो बिथांनिफ्राय जोङो मिथिनो हाबाय थामहिनबा नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मिथिबाय नैबे समाव नोंथाङा बड'लेण्ड बुब्लिनो नोंथांनि जे बेसेन गोसा सम बे समखौ जों होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों। बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं। क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिज एबा खाबुफोर फोसावदों। ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जी, जेनेरेल सार्जारि, अर्थ'पेडिक सार्जारि, लेबरेटरि, आल्ट्रासनोग्राफि, केजुवेलिटी, पेडियाट्रिक्स, पेथोलॉजी, फार्मेसी, लापारोस्क'पी सार्जारि, NICU, एक्स-रे आरो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। निखावरि सुबुंफोरनो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन। खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल ishwarpoli30@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। नमस्कार, मैं ईश्वर पलिक्लिनिक रिसार्च सेंटारर सुपारिनटेंडेंट डॉक्टर CK दैमारीয়ে কৈছো। আমার এই ईश्वर पलिक्लिनिक रिसार्च सेंटारটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁও ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আবাৰ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম। ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয়, যেনেকৈ অৰ্থ'পেডিক্সৰ আৰু গাইনক'লজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে, যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে, এক্স-ৰে, ছ'নোগ্ৰাফি এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয় সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয়। গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।